I got broads in Atlanta. She took the lean to जिखि जादों नोंथांमोना ओरैबायदि जदों आं बिराद मोजां मोनदों आरो आं सानदों माने खिथुआसो हायाव सिथाबबाय नामालै होननानै आरो माथो सिखारनो रोंलालै ओरैबायदि मोजां खोनासंदों आरो जदों नोंथांमोना खारन 25 बोसोरनिफ्रायनो दं नङा होमबा आरो बे आशीर्बादखौ दिनै नोंथांमोना लाबाय आं जोबोद रंजानाय मोनदों नोंथांमोना गासैबो अननानै गसं जलाय दा गसंगोना जगो नोंथांमोनालाय आं माने एसे गसंनो होबाय नोंथांमोनखौ खारन नोंथांमोननि आथिंफोरा गोरा गोरा जाजोबबाय बे गासैबो अननानै जफिनदो दे अननानै जफिनदो दे मोननैसो बे समायाव बुंनो सानबाय सासे सेंग्रा आरो सासे सिख्लाया ओरैबायदि मोजां मोनो अनलायो सिख्लाया बुंबाय सेंग्राखौ नोंनि अननाया बेसेबां गिदिर आं नायनो थौ बै हाजो सेराव हाजो गोजौ लाना थांबाय बिनि उनावबो सेंग्राखौ सोंबाय सिख्लाया नों आंखौ बेसेबां मोजां मोनो बुंबाय बै हाजोआव बेसेबां गोजौ बै हायेना बेसेबां गुवार बिनिखाय आं बांसिन नोंखौ अनो होनबाय आरो बिदि अननाय लोगो लोगो सिख्लाया मा खालामखो बे सेंग्राखौ नाख्लाय हरबाय गोजौनिफ्राय हाजो गोजौनि गाहायाव नाख्लाय हरबाय जाहैबाय दा बै सिख्लाया मा बुंखोनो अननाया थगायसुला अननाया नंखाय जाहैबाय आरो थारमाने थार गोसोजों हयथ' अनाखै बे सिख्ला सेंग्राखौ बै सेंग्राहा मा दङनो फुंथिं माने बिलुननि मोनसे माबा दङ आरो बेखौ मा होनना लायो बिरनो हानाय बे बुस्थुआ दङ आरो बेहा जेब्ला बे गोग्लैहां जायो गाहायाव फैयो अब्ला बे सुइचखौ सुना होबाय बिलुना गिदिर जाबाय आरो बे गोग्लैयासै बिरफिननानै बे सिख्लानि खायाव थांबाय आरो थांनाया बुंखोनो अननाया जेब्लाबो गोथै नङा थैसुला नङा बियो गोथां होननानै बुंबाय आरो जों बेनिफ्राय मोनसे सोलोंनो देसाआ बुंबाय बे अननाया गोथां इसोरनि अननायाबो गोथां जोंनि प्रभु जिसुनि अननाया गोथां बेनिखायनो बे अननायखौ जों अनलायबाय थानो गासैबो अनलायबाय थानो गावजों गाव आरो बे अननायखौ जों दिन्थि नङा होमबा इसोरनि सृष्टिया सोमोनांथाव नङा होमबा सोमोनांथाव गुबुन गुबुन रोखोमनि आं माबायदि माने सोमोनांदों आरो सासे लोगो दोङो नुबानो मिनिनो ओंखारो आरो बेखौ इसोरा बेलेग बेलेग सोरजिदों मानसिखौ बिनि खुगायारि आरो सानसेखालि बिथाङा जाहानाव थांबाय आरो साइकेल सलायना थांदों साइकेल सलायनानै ओरैबो सलायनानै बिथाङा खाथियाव जोंहा आबै दङ लायो आबै दा आबैया साखा सिबबाय हादों लामा सिबफैबाय बै सेंग्रा लोगोआ ग्रोब जाबाय आरो दा साइकेल सलायलांनाय हादों आरो आबैखौ माने बे सेंग्राया लोगोआ नायबाय आरो हाब बे सेंग्रालाय मेसे मोजां आंखौ मिलांखोलाय आंखौसो गोसोथोबाय बुरैखौलाय सानबाय आबैया जोंहा इसोरा ओरैबायदि सोरजिदों मानसिखौ नङा होमबा गुबुन गुबुन सोरजिदों दा नोंथांमोना दिनै आंखौ डाबल बरायबाय आरो आर'नाइ गांनै डाबल होबाय आरो जायफ्रा खोनासंदों नोंथांमोना डाबल रंजादों आरो दिनै जायफ्रा खोनासंदों बिथांमोना रंजाबाय थादों गासैबो इसोरनि आशीर्बादखौ लाबाय थादों दा आं बे समायाव मोननैसो मोसानाय खिन्थिनोसै आरो मोसानाय नोंथांमोना दाखालि प्रेक्टिसफोर नुदों जोंनि गेजेराव गोबां गोबां रोखोमनि मोसानाय थायो आरो बिदिनो मोनथाम रोखोमनि मोसानायखौ आं दिन्थिनोसै दे मोनसेया जाबाय मा मोसानाय बेखौ जों नायनोसै जों बियायाव मोसायो आरो जोंफोरा माहा मोसायो बडियाव मोसायो गुबुन गुबुन रोखोमनि मोसायो आरो सासे सेंग्राया बिदि मोसानायमोन दे आरो बे सेंग्रानि मोसानायनि फर्मुलाया मानो मिथिबायना बे जाबाय गुजुआव नायदावनाय मोसानाय जाहैबाय आरो सासे सेंग्राया बिदि मोसाबाय आरो बिथांनि फर्मुलाया बेलेग दे आरो बे मा फर्मुलानो बियो बे जाबाय गराय जोब्राबनाय मोसानाय जाहैबाय आरो सासे फंबाया बिदि मोसानायमोन दे बिथांनि मोसानाया आरो बेलेग आरो
आगोलाव बोरायनिफ्राय बिदि मोसायोमोनलै ना बे जायो माने नायगौमोननि मोसानाय जाहैबाय आरो खौनो होदो गासैबो दे आरो कम्पिउटार मोसानायखौ आं दिन्थिनो सानदों कम्पिउटारनि आरो फुथुलाफोर बायदि मोसानाय जोंनि इउनिभार्सिटिया बे मोसानायखौ दिन्थिदों आरो माने दिहुनदों आरो माबायदि कम्पिउटारनि मोसानाय बेखौ दिन्थिदों कम्पिउटारनि दे बेलेग आरो बियो आरो मोनसेया जाहैबाय पेरालाइस मोसानाय आरो फारसेथिं मावो आरो गोबां रोखोमनि गथ'फ्रा मोसायो आरो CA फाइनालाव आरो बिदि गथ'फोरखौ आं नुनो मोनदों आरो फारसेथिं मावो आरो बेखौ जोङो पेरालाइस मोसानाय आरो आंखौनो होगोन गासैबो बेनो जाबाय पेरालाइस मोसानाय दे जोंहा गोबां मानसिफ्रा बेयाव जोंहा हयथ' माने बहुत प्रेक्टिकेलि मोनदों आरो ना फाखानि खेथ्रआव फाखा लायनो गोबां समाव जों आन्दायो मालाबा जों गसंफ्राङो बेबायदि आरो सानसेखालि जोंनिथिं सासे बन लायग्रा मानसिया थांबाय आरो हाजोथिं आर्मिफोरा माने केमेरा दङ आरो बुंबाय आरो ओइ तुम्हारा नाम क्या है बिथांनि नामा बुलाव आरो बुलाव तुम्हारा नाम क्या है बताओ अच्छा से बताओ नहीं बताएगा तो हम सबको बुलाएगा अरे साहब मेरा नाम है बुलाओ अरे क्या बुलाओ अच्छा से बताओ तुम्हारा नाम क्या है साहब मेरा नाम है बुलाओ अरे क्या बुलाओ हम सबको बुलाएगा अरे सर मेरा नाम है बुलाओ कितना बोलेगा बुलाओ था समझ आ गया kalau बिनि नामा बुलाव हिन्दियावबा लिंहरनायखौ जायो ना होमबा बिदिनो आरो फाखायाव जों गोबां आन्दायो सासे आइजोआ माने डाक्टरनाव थांबाय आरो बुंबाय आरो डाक्टरा सोंबाय आरो কি হইছে বাইদেউ কি কোন ডাক্তার বাবু হদায় দিন জোরে বখার হয়ে থাকে কোনে তই আর মই हदाय दिन जरे बखार होबाय थायो कोने तय आरो मय दा नोंथांमोनहा फोथायो नोंथाङा गोबां एक्सपार्ट थाखायाव आरो गोरों आरो लांबाय थागोन आरो सोलोंगोन जोङो गासैथिंबो एक्सपार्ट जानो हम खारन जों इसोरा गोबां गियान होदों आरो इसोर सोरजिनाय बे फाखाफोरखौ जों सोलोंनानै जोंफोरो देरहालांनो आरो जौगालांनो बे समाव समावबो जोंहा गोबां जाबाय आं बे समाव मोननैसो आरो सावराय होनोसै बे समाव आङो हेलिकप्टारनि ना बे हेलिकप्टारनि आं साउन्डखौ दिन्थिनो सानदों आङो जेब्ला हेलिकप्टारा गोजौनिफ्राय बाहाय बाख्लायबोदों अब्ला आं माबायदि गाबदेरनानै आन्दाज खालामबाय थादों आरो दा बिदि गाबनाय आरो ना माने बाख्लायाव गोजौनिफ्राय गाहायाव दै नोंथांमोना दि हेलिकप्टार गाखोलै हेलिकप्टार गाखोनो मोनदों आदा गाखोनो मोनगोन आदा गाखोनोबा आंनो टिकेट दानबानो जाबाय नोंथांमोन लानो हागोन आङो आरो खाथियावनो ट्रेन स्टेसन दङ हदाय गाबबाय थायो ट्रेना दा बिनि गाबनायखौ खिन्थिनोसै आरो आं नोंथांमोननि सिगाङाव उखुन्दै खुबाय थानायाबा ट्रेना खरं गाबसिगोन थांबाय थांनायाबा माबा मोनहैबाय हा जुनायाव मोनहैबाय नोंथांमोना जुनायाव थांनोब्ला आंनियाव टिकेट दानबानो जाबाय दानो मोनहैबाय सोरबाफोर दोन नामालै जुनायनि गेटानो रावबो दैज्लां बोथोराव सफायहांदोंसै दैज्लां बोथोर सफायनाय लोगो लोगो एम्बुफोरा जेब्ला अखा हायै मासआ गाबो
बेनि गाबनाय खिन्थु नोंथांमोन दे इबो फाथि गाबनाय दे no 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 अखाय सिगोन बारा गैला दसेनि उनावनो दै बिदि नङा होमबा बे समाव आरो आङो मिउजिक होनोसै मिउजिक साउन्डनि दामनाय देनायनि अबयसे दामनाय देनायथ' गैजोबा थेवबो नोंथांमोननि सिगाङाव खोनासंहरनोसै आङो दे नोंथांमोना आखाइ खबनो हादों गासैबो दे जागोन ना दे बागुरुम्बा खामनि होनोसै एबार आङो दे मोसाबाय जाहा गोबां सिख्लाफोरा दामबायबो आदामोना नोंथांमोना दलफोरखौ नांगौबा लायहांदे आंनियाव मोनगोन ओरैनो जागोन ना बे समाव आङो आवाज गैयै मिनिनायखौ होनो दे गोबां मानसिफ्रा मिनिबाय आरो गोबां आवाज ओंखारजोबदों आरो जोंनि गेजेराव गोबां रोखोमनि मिनिग्राफोर थायो आरो आवाज गैयैबो ओंखारो आरो सासे बेक्तिया ओरैबायदि मिनिबाय आंखौ उनथिंनिफ्राय माबायदि मिनिनाय बेखौ आं नोंथांमोन दिन्थिनो दे बेनो आवाज गैयै मिनिनाय आरो आंनि बिराद मोजां मिनिबाय जोंहा बिथांखौ दालांनो हांगोन दे उदालगुरियाव लानानै थांफागोन नै जोबोद मोजां मिनिदों बिथाङा सानसेखालि जोंहा बे सारबो दङ आरो सारै माबा होनदों मा होनगोन गलफोर टिकेट गेलेयाव आरो सारा गोसोखांबाय थायो बुंखांबाय थायो मालाबा मालाबा बिथाङा सासे गार' बुरैया जोंनि नाटकखौ दिन्थिनानै नायनानै माने ओरैबायदि मिनिबाय आरो ओरैबायदि मिनिबाय हाखौनो माने जोब्राबलायदों बुलायदों आरो ओरैबायदि मिनिबाय ओरैबायदि मिनिबाय आरो बिथाङा जोब्राबलायबाय आरो हाखौ बेबायदि आरो दा जोंनि गेजेराव गोबां रोखोमनि थायो मिनिग्राफोर स' हामबाय होनदों बे समाव जों बयबो रंजाबाय दसे सम जुबिलिनि मुङाव माने टायार टिउब रिंनि गेजेराव टायारा सफैबायथ' दियो दा बेनिखायनो नोंथांमोनहा बे टायारनिफ्राय माहाय मोनबाय आरो ना मस्लाखौ हामबायसै बिसोरनो फोजोबबाय गोजोन्थों आरो जों मालाबा लोगो मोनलायगोन आं बिसोरनि गोजोन्थोंसै